खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' रायजोफोर जोङो नुनो मोन्दोंमोन बर'नि जे बर' सावथुन आलायारननिफ्राय लानानै जेसेबांनाखि बर' सावथुन दं गासैबो गोबां रां आरजिनो हायाखै होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय खोनानो मोन्दोंमोन आरो खौरांगिरिफोराबो फोसावबाय थादोंमोन मोनफ्रोमबो बर' सावथुनानो गोजौआव दावगायाखै आरो गोबांथार रां आरजिनो हायाखै होननानैहाय जोङो मिथिनो मोन्दोंमोन। नाथाय देग्लायनि जे 2023 मायथाइनि 30 सेप्तेम्बरावहाय बरला बिजिनियावहाय मुंदांखा सुलेखा बसुमतारीनि आखाइजोंहाय बेखेवनानै होजानाय केनि बसुमतारी पंकज लाहारीमोननि दैदेननाय बर'नि मुंदांखा एक्ट्रिस आरो एक्टर सुकबिर कार्जी, लिंसार बसुमतारी, मनालिसा हाज'वारी आरो पूजा मुसाहारी बिथांमोननि गाबनाय मिनिनायनि गेजेरजोंहाय जोनोम मोननाय जांख्रिथायनि थैसामा रायजो राजा बयजोंबो अनसायजानायखौ जों नुनो मोनदों। जों खौरांनि गेजेरजों खोनानो मोनदों प्रिमियार श'निफ्राय लानानै सानथामनि गेजेरावनो बे जांख्रिथायनि थैसामा खमैबो 25,44,000 रां आरजिनो हाबाय होननानैहाय जोङो खौरांगिरिनि बिजोंनिफ्राय जों मिथिनो मोनदों रायजो। दा जोबोद बाख्नायजाथाव रायजोफोर जुदि जोंनि बर' हारिनि सावथुनाबो बेफोरबायदि दावगायोब्ला सावथुनजों लोगोसे कालचार आरो हारिमुआबो सिनायजागोन, जातियाबो सारा मुलुगावहाय सिनायजागोन होननानै आं सानदों। दिनैहाय जोङो नुनो मोनदों बे जांख्रिथायनि थैसा मुभिखौ गुबुन गुबुन दाब दाब जायगायावहाय दिन्थिगासिनो दङ होननानैहाय आरो मोनसे बाथ्रा रायजोफोर बे आसामाव थानायफोराल'सो बे जांख्रिथायनि थैसामखौ दानि समावहाय नुनो मोनगोन, नाथाय आसामनि बाहेरायाव थानायफ्रा बे जांख्रिथायनि थैसामखौ माब्लानि समाव नुनो खाबु मोनगोन रायजो। जुदि जांख्रिथाय बे मुभिखौहाय गुबुन रायजोआव थानायफोरनि थाखायबो सुबिदा खालामनानै होयोब्ला मोजां जागौमोन होननानैहाय आं सानदों। दा जोङो नुनो मोनदों निउबो एपआवबो बे सावथुनखौहाय होनाय जायाखै आरो इउटुबावबो बेखौहाय होथ'नाय जायाखै। आसा खालामो बे सावथुन दिहुनग्रा दैदेनगिरि बिथांमोना थाबैनो निउबो एपआवहाय होगोन होननानैहाय आरो गुबुन गुबुन रायजोआव थानाय जे आसामनिफ्राय बाहेरायाव थानाय, इण्डियानिफ्राय बाहेरा देशआव थानाय, आउट अफ कान्ट्रि, आउट अफ आसाम बेयाव थानाय बर' रायजो राजाफ्राबो जाहाथे जांख्रिथायनि थैसाम मुभिखौहाय नुनो हानाय बायदि। दा जों खोनानाय बायदिब्ला बे सावथुना जायफोरा नायगिरिफोर बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला जोंनि बर' हारिनि जि गारबोनाय जाथाय, जे जारिमिन, बर'नि जारिमिन बेजोंहाय गोथौ सोमोन्दो दं होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। बेनिखायनो नायगिरि माखासे रायजो राजानिफ्रायबो भाइरेल भिडिअखौहाय जोङो ससियेल मिडिया फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय नुनो मोनदों रायजोफोर। नायदो सोर बियो। नंगौ बे आइजोआ मोदै रुखु रुखु गाबदों बे मुभिखौहाय नायनानै। जानो हागौ आइजोनि गोसोआवहाय माबाफोर आघात दङ, बे मुभिजों सोमोन्दो दङ खोमा। आरो जेरैबायदि बिथांमोना बे मुभिखौहाय बानायबाय, जेसेबां खरसा जाबाय बेनिफ्राय बांसिन फैगोन होननानैहाय आं आसा खालामदों। फैबाय थानाय समावबो जाहाथे बे जांख्रिथायनि थैसा मुभिखौहाय रायजो राजाफ्रा मदद खालामो, सापर्ट होलायो, बेखौनो बुंनानै आं बेसेखिनि भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नो सानबाय रायजोफोर। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआवहाय गोदान हाबदोंब्ला
हायोब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होदो जेन' बे जांख्रिथायनि थैसाम मुभिया सारा मुलुगावहाय बयजोंबो सिनायजानाय बायदि आरो बयबो जोंनि बर' हारिखौहाय बे मुभिनि गेजेरजोंनो सिनायनो हानाय बायदि बर' हारि जै जाथों जै बर' हारि।